Sonaper and Jobanivlog just not go print because of Barbo show my Joseph Poman and Moreland Sonaper Damway and Pablo Surprise. I was a very interesting cut. This is Takalamanga. Pene Oka Babazarla, Goram Babazarla, Mahana Bunga Sonaper, Slow Kadana, Pereka Chalumba, then a board of Pereka have been money row. Say that your blog start calendar one better can find young return fiction Merna, Kongsirik Shaba Pudding one, and playing for Papa Sharana, guys, the men was on next sense. ओरैबायदि माने खुस्रा गैया फैसाया 100 थाखासो आरो 10 थाखा थाबा आं हरफागौमोन सिनायखाबाय आं आदाखौ मालाबा लोगो मोनफिनबा हरनोसै आङो गेजेर गेजेर बैथिंनिफ्रायबो बिदिनो हरफालाबायनाय जायोमोन आरो बिथिंनिफ्रायबो हरफानाय आंखौ नुबानो साइड लानो लुबैनायसो जालायलांसिगोन आरो ना बियो फ्रियावनो थिखांना हरफालाबायो होननानै गाज्रि मोननो नाङा सोरबाफोर फिरफिलि सालायगिरि आदामोन फंबायमोन नायदोंबा आरो ना फैसा खुस्रा गैयैखाय आं जासिस्लाबनो हायासै टाइमाबो एसे जाबाय मोनहैनाया मोनहैगौमोन खिन्थु मा होनो अखाबो हादों नालाय बिजानो गाखोनो रिक्सा भारा गैयाबाबो नै बिनि थाखाय दखानाव हाबनो फैसाया ओंखारथारनांगोन आरो ना थाइबाबाबो ओंखारथारनांगोन ओरैबायदि गेटनिफ्राय हाबनाय नङा दा 10 hours later ओमफ्राय नै बेदरबो जायो पनिरबो जायो होननाय बादि एकदम पनिर लानानै फैबाय आङो नै ओमफ्राय टमेट' गैया मटर गैया जेबो गैया आलुजोंनो लागाव आरो ना सोनाफोरनि प्रटिन माने ओरैबायदि माने 99 थाखा लादों माने फिसालाया आरो ना पनिर जानो जानो अयथासार ओमफ्राय सानसुनि नै दालि गोजां दंमोन बेखौ फिसाजो जाबाय जायाबा माथो बुंबावनो ओमफ्राय नै गावहा लिलि लाला गाबनायसोमोन आरो ना सनाफोर आङो एसे बुरखायनानै सियाराव गेम फज'नानै दोनदों ओमफ्राय नै गावखौबो एसे डिउटि होनांगौ ओमफ्राय फिसाजोनि आखल बेयाव अहा गेलेखांबाय बिफाया केन्टिननिफ्राय लाबोनाय पाउडार दङ लखबखांबाय आंबो सानसेल' जाथोंसै गरम बोथोराबो थांखासिगोन लखबथोंसै होननानै गेलेनो होथारबाय आरो ना ओमफ्राय नै जाब्रा बेखौ बारा नोजोर दाहो बियो जाहैबाय हरनि ब्लग सनाफोर 7था बारबायमोन मा होननानै बुंनो बिमा बुरै फुङाव स्टार्ट खालामनाय सानसुसे जेबो गैया बेलासे जेबो गैया सिदा मोनायावसो आरो ना पनिर लायखांनानै फैनानैसो थांनो लागा गैलामोन थाङामोन संलामोन आङो ओमफ्राय फिसालाया जानो पनिर जानो लुबैदों होननानै लानानै फैबाय आरो ना आङो थांब्रबनानै गावखौ लांफायाखै आङो 6:30आवसो ओंखारलांदों ओमफ्राय एवनानै लाबाय ओमफ्राय पनिरा फ्रिजआव दोननायमोन ओरैबायदि अन्थाइ बादि जानानै दंमोन जेने थेने बोखानानैसो आङो एवबाय ओमफ्राय नै बिसोरा अननोबो ओंखारबाय आङो बे पनिरा गेब्लेनाय आंनि दाय नङा बियो पेकेटावनो गेब्लेनायखासो मानो होनबा आङो बेखौ हादोंमोन नालाय अन्थाइ बादि जानानै दङमोन ओमफ्राय जेने थेनेसो आङो बोखालि एवबाय बेखौ माने थान्दा माने थिक थाक खालामनोबो आंना समय गैया आङो सिखाजों हाखि एवहोलां ओरै मावहोलां जाब्रा फोसाबहोलां आं जाब्राजोंबो थानो हाया नालाय सनाफोर सोलाबथाराबाबो सिं बायलांबाबो आङो जाब्राखौ सहायनाया ओमफ्राय फिसालायाबो सम माने आं गावनि खाथियाव थांनो हायाबा गाव आंनि खाथियाव आरो ना माने डिउटिया बिमा बुरैना ओरैबो आरो दा बुंसै बेखौलाय बयबो मिथिखासै पनिर एवखांनानै ओमफ्राय आङो बे सारायावनो आलुखौ बेवनोसै होननानै जाननानै लाखाबाय बिमानि हालोदखौ नायदो ओमफ्राय ओंखायनो सनाफोरा मोनायाव संनाय प्रग्रामखौ लाखाथारा आरो ना एकदम बुहुत खारन दङ अलसियासो सानगोन अलसिया नङा ओरैनि थफ्ला ओरैनि थफ्लि ओरैनि सफ्लि फाय गैया फोमोनना लानोसै माबारांबाथाय फिसाजोआ माने बाजाला होननानै बिखुङावबो गाबबाय थाखादों ओमफ्राय माने बिसिनायाव लेंबाय थादों आरो ना बिमाखौ नेनानै बिस्रा मोदै गलाय गुंग्राय गलाय अननोबो ओंखारबाय उफायबो गैया सङाबाबो जाया ओमफ्राय उनाव जेने थेने दै होनानै आङो नै उफाय गैला बिसिनियावसो बहायथारनांगौ जाहैबाय आरो ना खुनुरुखुम जाखां लोखां सनाफोर फोसाबनाय समाव आङो मा दै जेब जाखो होननानैहाय नैबे संग्रा बानलु दोनग्रायावहाय मोजाङै नायबाय आरो ना ओमफ्राय जे गोजौनिफ्राय दै सेरमायगासिनो बेखौ आं दासो मिन्थिदों आरो ना फिसाजोखौसो माला दै खोलैखो साननानै आं कनफिउस जालायबायमोन दैया जेब जालायबायमोन आरो ना उफाय गैया ओमफ्राय आङो खनायावहाय जि बनानै दोनफिनजोब्बाय आरो दोननोबो जायगा गैयाना एक्सट्रा गाहायावबो दोननो हाया बेफोरखौ आरो मिस्ट्रिफ्राबा बोरै बानायनानै होलाङो माथो होनना बुंबावनो मालिकखौबोलाय नोङो मा होननानै बुंबावनो आरो ना अखा ज्राव बांद्राय हाबाथ' बांद्रायानो जागौमोनदां ओमफ्राय नै बारा अखा गैयैखायसो बेखिनि आरो एनिफ्राय सनाफोर नै दाख्लै फार्स्टआव अबस्थाया गोजौनि दै बोहैलांग्रा पाइपआव माबा थाबथानानै दंमोन ना मामोननो ओरैबायदि अखा सेरमायदोंमोन आरो ना ओमफ्राय आंनाथ' बेखिनिल' ओमफ्राय नै बेखौ नायदो बेस्रा आंनि खाथिनि ओंखाम संग्राखौ अबस्था टाइट जाजोबखादोंमोन बेस्रानो ओरैबायदि लोमसावजोबलायनाय बहा थानो बहा मानो होनलायनाय ओमफ्राय दा गैला फाहामनाया जेबो जाला आरो सका जाफिनबाय सिदा ब्लग्सखौ ओमफ्राय अखानायैसो खावब्ला आरो ना आङो 11ता जालायलायसै
मैयानि पनिर संनाया ओमफ्राय ओंख्रिया दंखायो सनाफोर ओंख्रि सङा ओमफ्राय आंहा आलासि बिथां फैदों मान गोनां आलासि बिथां खानाय लामस्रां फैदों जेने थेने दालिल' माबादों ओमफ्राय नै बेवहाय दंखायो जोंहा मैयानि ओंख्रिया आं मिन्थिबाय थाला फाइनाल लुकखौबो देखायनो हायाखै आङो मैयाहाय गथ'जों गथायजोंहाय ओमफ्राय बेखौल' एवगोन बेखौबो जाखाया फिसाया आरो बेयाव बै नै आलु दरनै दङ बेखौ होगोन हे प्रभु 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 मा जागोन इसोर इसोर भगबान सरस्वती माता नांहां नाङाहां गाइखेरजों एसे ओरै साहा फुननानै लाबाय एकदम आरो नांस्लिद नुंस्लिद दाबो जोंहा कन्टिनिउ दाथ' जेरावबो अखा हाबायानो जानो हागौ नै जोंनाबो हागासिनो दं आरो आंनि हालोदखौ देखायनायजों लोगोसे नोंथांमोननो आं दाना फौजि बिथांनि हालोदखौबो एसे एसे खिथादेरनो मोजां मोनग्रा जाबाय खोनासंनानै जाय मोजां मोनो बियो मोजां मोनगोन जाय मोजां मोना बियो आंखौ रायगोन खालि फौजि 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 होननानैहाय आं बेखौ बुंदेरबाय थानाय जायो जोंनावल' अखा हायाखै दा बिथांमोननि जायगायावबो बिराद अखा हादोंनो बिसोर थुम्बु खोंनानै थानो नालाय अखा सेरनायखौ दहाय लाइभ प्रुफ आंनो माने भिडिअ कलिंआव देखायहरदों आरो ना गोसोआथ' बिराद बोरैबा मोनबाय ओमफ्राय आं माथो खालामबावनो होननानैल' थाबाय आङो नोंहा खस्थ' खालामनानै रानथाबलांसिगोन ओमफ्राय आं जायै जायै फुंसिगोन होननानैल' आङो मिनिहोहरबाय आरो एसे जास्ट खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो ओमफ्राय सानाव इसिबां रायलायनो मोननायानो जाखाया ओमफ्राय अखा हानायखाय माने फिल्डआव थांनांसै नालाय बाराद्राय ओंखायनो एसे रायलायहरबाय ओमफ्राय गावसोरनि हालोदखौ एसे भिडिअ कलिंआव देखायहरबाय आरो ना बिनि आदोरखौबो आं होनो मोजां मोनो आरो ना गाज्रि मोननो नाङा खर' लोबदोंमोन सनाफोर आङो नै मालाय एकदम नायदो खानाय हगारस्रालायबाय एकदम सिख्ला हान्जा ओमफ्राय आंहा बुरै बिदाब लोबदोंमोन आङो दहाय बिखुनजोनि लिस्टआव गोलैखाबाय नालाय बुरै बिदाब बिहामजो नालाय एसे बिहामजो आफादाव गोलैनानै ओमफ्राय आयै आंनि रुमखौ मुगै हरनाङा अखा हाबाबो जारला सान्दुं दुंबाबो गरमबाबो जारला थेवबाबो अखा हानायखौ राय फिसा गोनांनि रुमखौलाय माथो मा बुंबावनो फेन्टेक फेरलेबानो जोबनो थाङा अब्लाबो जों उफाय गैला आलदायाव लानोबोथ' गैया बेनिफ्राय अखाखौ रायला अखाखौ जों दा रायथारला आरोना हाजार जिया न'से बजाय जाबाबो गेसाव मोनामलायबाबो रायला जोङो ओमफ्राय फैबाथाय एन्जर बायदि क्लेब क्लेब नामा अबाव मा दं अबाव मा गैया बे जोंनाव फैबाथाय जोंना साफा जालांगोन जों बिसोराव थांबाथाय बिसोर साफा जाबोखागोन आरो सिदाय गांनानै फैदोंनो जेबोथ' मोनजायाखै मेरि बिस्कुट बेनो मोजां मेरि बिस्कुटानो खमनि ना जाना हो एसे साहा दुंबाय सनाफोर साहा लोंनानै लागोनसै जोङो अखायानो गाराखै नालाय सनाफोर साथा लानानै ओंखारबाय ओमफ्राय नै बिस्राबो बाग्रा जि दाहार लालायनाय आरो ना दहाय थाबायबोदोंमोन बियो दहाय थाबायबोबाय दा थाबायला बिनानावखौ बाजानाय नुबाय नालाय लानानै फैगोनसै फिसाफ्रा लिमिटनिसो जोंनाबो जमा जमाबाबो दसेयावनो ओंखायनो बिराद मिनिख्रावो ओइ मालाबा गिटार क्लासा लाबावनांगौहाय एबार नों दामगोन आं गान खनगोन औ ओमफ्राय आं गान खनसिगोन एबार आंनि दाउखा गारांखौबोथ' नोंथांमोना खोनासंनांगोन ना सोरबा सोरबा सालायखान्दा होनग्राफ्रा आं जेलानाखि गान खननाय भिडिअ होयो नायथारनांगोन बेसेबां गोदै गोखै खैब्रें आं गान खननो रोंगौ आरो ना लानानै फैगोनसै साथि मणिपुरनि साथि हमनानै खिथालायो नामा ओमफ्राय सोरबा सोरबा गोदान नायनायफ्रा मा मणिपुरि साथासै होननो हागौ जों मणिपुराव डिउटि समायावहाय आङो स्टेसनावहाय 2 मिनिट माने मणिपुरनिफ्राय ओरै वेस्ट बेंगलाव थांनायाव बिथाङा 2 मिनिटनि थाखाय ट्रेन लाखिनायाव बे साथाखौ आंनो होलांदों ओमफ्राय बायदिसिना एसे होलांदोंमोन आरोना स' बेखौनो फोरमायबाय आङो जायफोरा नायदों बेथ' मिन्थिखासिगोन आरो खोनासंबो बानानै रायनोबो हासिगौ आंखौ गोदानफोरा बे आरो बिराद मोजां फिसाबानानै थाबायनायखौ माइदिनि रावबो नुफेराखै नालाय केमेरामेनबो गैया जाहैबाय नुहुरानो आंखौ सिगांथिंफ्राय फिसा बानायखौ मानसिया जा गिदिर नालाय ओंखायनोथ' लाखोमाजोबो फिसाजोखौ अबेसे गथ' बानायखौ दख'नाजोंसो बिराद समायनाय मोनो आङो ओमफ्राय आं दा गाननाय जायाखिसै अखाबो हानाय नालाय जायगायानो गैला गानस्लायलायासै आरोना जेखौ गानदों बेखौनो गाननानै फैबाय ओमफ्राय फिसा बानानै फोल्ला फोथ्ला बाजाराव थांनाय मा थांनाय लोगोफ्रा नुहुरबाथाय फिसाजोखौनो नुहुरा गावनो लाखोमाखाजोबो होनोमोन आरोना मासे फ्राद फ्रिद थाबायनो थाङो होननानै मोदोमानो बेसेबांबा अमाखा नालाय फिसाजोआनो आन्दोआवसो थाखोमाखायो फास्राबो जोंबाथाय सिनायमाराबो आरोना बिदिसो जानांगौ दा बिमाफ्रा गोगोम नुलायनाय खायथेंथेंफोरखौ फिसा बाबा समायाना ओइखौबा बाराबा समाया नंलामोन हनै बिमाजों फिसाजों समानसो जालायलांसै ओमफ्राय आंखौ एकदम आरोना उनथिं गथ' बादोना मा मादों फात्ता मोनलाया आरो ओइ थांदो बेना फिसाजो हारसिं थाबायनानै फैखागोन साथाबो लांखादों जाहैदों खाथिसिनबो जायो नालाय ओमफ्राय आंहाथ' लायनांसिगोन लायनोसै आरो
ओमफ्राय एसे अखा हाबानो नैबे स्कुल मोनहां मोनहाङाव खन्द'से बिराद दैब' जानानै थायो आरोना नै जाफ्लाव जाफ्लावनो ओमफ्राय उन्दैफ्रा बिराद दिगदार जायो आरो बिथिंजाय ओमफ्राय लामा गोलावजोंसो गिदिंनानै थांनांगौ जायो उफाय गैया आंथ' बेजोंनो फैबाय बेनिफ्राय दा फैफिननायावथ' फिसाखौ आं बेजों लाबोनो हाया नङा जुथा गाननाय ओंखायनो नै रिक्सायावसो गाखोबाय आरो लामा गोलावजों थांबाय 10 थाखाल'सो लायो नालाय थांबाय जोङो मा रायलायखो मा माखो लोगोजोंनो दसे रायलायनायावनो टाइमानो थांग'जोबदों आरोना ओमफ्राय नै फैनानैसो फटाफट एवनोसै ओंखामाबो दासो जादों गुदुं गुदुंखा सिङाव होनबाथाय आरो माथोबाव आरोबाव बिमा बुरैया सिदा सिरि 5टा बाजियावसो ब्लगखौ स्टार्ट खालामनो हाबावबाय फिसाफोरजों लिलाला थानानै उन्दुनाय समाव जि जोम सुखानानै नै अखाबो हानाया गाराखै सानसे जाबाय ओमफ्राय मैया हरनिफ्रायनो हादों दिनै बिराद अखा हाबाय आरोना थाजिम मोनदोंबो गोसोखौबो मोजां मोनदों आरो बोथोरखौबो मोजां मोनदों ओमफ्राय नै सनाफोर बेयो जाहैबाय सुजि आरो आटा एसे गोजि दंमोन पेकेटावहाय ओमफ्राय बेखौनो सिनि मिक्स होनानै बिमाया एवबाय आरोना थारमाने बाजाराव थाङाखै दखानाव थाङाखै बिस्कुट मोनसे गैया जेबो गैया आरोना जानो उनथाव गथ'फ्रा अखा हानाय समाव मा जानो खालोब खाजोब जायोना आरो बिदि बेलासि समाव जानो मोनसे नङा मोनसे नांगौ ओंखायनो जा दं बेखौनो बिमा बुरैनि बुद्धिया मिक्स खालामनानै आरोना बारा थाव नाङा सोनाबो नैबे एवग्रा भेना बिराद मोजां आरो आं अनलाइनाव अर्डार खालामनायमोन सेट दङमोन मोनथाम गोबाव जाबाय पापरबो एवजायो बिराद मोजां थाव नाङा मुवा पापर एवजायो ओमफ्राय ओरैनो बिराद मोजां मोनो आङो बेयावनो सिथाबनाय गैया मानाय गैया आरोना रुटिबाबो एवजायो गासिबो एवजायो बेखौनो एवबाय आरो सुनाफोर नै एसे दंबावो बारा गैखाथारा एसेल'खामोन माने फिसाफ्रा बिराद मोजां मोनो सिनिखौ नोंसिनि फिसाफोरा बेसेबां गोदै जायो बेसेबां गोदै जाया जखा नायनानै होबानो जाबाय ओमफ्राय आंथ' मोजाङानो मोनो स्रेम जायो एवनो हायोबा बांद्राय थावबो नाङा ओमफ्राय सनाफोर ओरैहाय नै फिसालाखौबो एसे आवाज हरस्रबाय थानांगौ आरोना ओमफ्राय नै बेलथाय बेबायदि खामस्रो जायो आरोना ओमफ्राय थावाव फोजावनानै एवनाय बायदिया आलदा जाहैगोन आरोना बियो ओमफ्राय आंना थावफ्राव फोजावनानै एवनाय नङा जास्ट थाव एसे होसोनानै एवनायसो आरो पक'राफोर एवबाबोथ' बिराद थाव थांखायो नालाय ओंखायनो बेखौनो बुद्धि आरोना मोनबायानो बियो ओमफ्राय सोरबा गोजा खालामबा खालामबावनो हायो ओमफ्राय आं खालामला आरोना ओमफ्राय आरो मा होननानै बुंबावनो सोनाफोर साहा पानि लोंनानै लानोसै फिसालाजों एसे बहायबावनोसैलाय ओमफ्राय मा होनो आंनि ब्लग्सखौ मा होननानै बुंबावनो एसे फुंनि एसे मोनानि एसे बेलासिनि मिक्ससो जाबाय माने आंना दिनफोरा बिदिनो थांबाय होनना नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय सोरबा गाज्रि मोननो नांला माने माब्रै नांला बंसा ब्लग्स होननानै आंनि दिननिखौसो आङो नोंसोरमोननो फोरमायो नालाय स' बेबायदि दिन थांबाय नालाय गालाय गुजाय मा खालामनो ओंख्रि संबाबो ओंख्रि मोजां देखायनो हाया माबा एवबाबो माबा मोजां देखायनो हाया ओरै जाया आरोना थेवबाबो नोंथांमोनजों खनसे दिनाव खावब्ला ओंखारफैनोसै होननानै मोब्लिबनि महरखौ लानानै ओंखारफैबाय आरोना आंखौ मोजां मोनग्राफोरा मानो ब्लग जायाखै आब' मानो ब्लग जायाखै बिमा होननानै आलदा ब्लग होखानायावबो सोंहैलायो नालाय आं बिराद गोसोआव फैयो माने ओंखायनो जानाय नङा नांला बंसाबाबो जाय मोजां मोनो बै नायलांथोंसै होननानै आङो ब्लगखौ शेयार खालामनाय जाबाय आरोना सोनाफोर बेखिनिखौनो आंबो एसे बोरैबा मोनो गोसोआवहाय मोजाङै ब्लग्सफोरखौ क्लियारलि देखायनो हायाबा देखायनो लानायखौ देखायजोबनो हायाबा बाट आंहाबो जेबो राहा गैया आरोना जाय फिसा गोनांखौथ' मिन्थिखायो आरो नोंथांमोना कमेन्टबो हरखायोआनो बिदिनो जाखायोहाय बिमा जेबो नङा होननानैहाय थेवबाबो आङो खावब्लिब्लि ओंखारबोयो आरोना आंखौ मोजां मोनग्रा साफा सानैनि थाखायनो आं एकदम फैथारो आरोना मा होनना बुंनो ओमफ्राय अखाया दा थाजिम दा फिसाजोआ दिगदार खालामबाथाय जानाय नंलालाय बेलासिनिसो ब्लग्समोन आरोना बे ससेयाहाय सनाफोरसो आं दा दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय